खुलुमबाय रायजोफोरा आं मोनसे सुंद' सल' लाना फैलायबाय। बे सल'आनो जादों बै बर'नि दावहा आन्दलन जाजेननाय समाव माने सासे मानसिया ओरैबायदि सल'बाथा जानानै थादों आरो माने हुलुस्थुर बर' आन्दलन जाबाय नालाय माने रावबो न'आव थानो हाला माने बाहेरायावसो उन्दुनाङो खारनाङो बेबायदि जाबाय नालाय दाना मा जाबाय बेयो सल'बाथा जाना थाबाय आरोखि बे सासे मानसिया हिनजावाबो हाबा जागोदान नालाय माने न'आवनो थानो लुबैबाय हिनजावखौ नागारलांनो बाबाय नालाय माने जेरावबो खारनो बारनो थांनोनो गोसो जाला आरोखि मालाया थफ्ला लायै लायै दुब्लियाव हाग्रायाव उन्दुहैबाय बेहा माने हिनजाव हाबा जागोदानखायनो थांनोनो गोसो जाया आरोखि बेहा थांनोनो गोसो जाया दाना मा जालायबाय एसे समावनो एखेबारे दावरावआ बारानिफ्राय बारा जाबाय नालाय एखेबारे माने हमग्राफ्रा फैबाय आरोखि हमग्राफ्रा लोब लोब एखेबारे फैबाय हमग्राफ्रा फैबाय नालाय होसोफैबाय तखननाखि एखेबारे बे खारनोनो गोसो गैया आं खारा आं थाङा नोंखौ नागारनानै थाङा जाबाय आरोखि बे हिनजाव गोदानखौ तखननाखि मानसिफ्रा बुंबाय खारदो बयबो खारजोबथारबाय नों हमजानो लांजायोब्ला बिराद जारला जाथारगोन नों खारदो जाबाय खारा बियो माने हिनजाव गोदान मोननाय ना हिनजाव गोदानखौ नागारलांनानै खारनोनो बादों आरोखि बियो दाना हिनजाव गोदाना बुंबाय हाबाब नों खारदो थांदो हनै गिलु बालु होसोबाय हमबाय खारदो गोख्रै खारदो ओरैबायदि जाबाय आरोखि बेबो खारा बेबो मानिया आरोखि खारदो जाबाय तखननाखि उफाय गैया खाथिनिफ्राय खाथि होसोबोनायाथ' फैथारबाय हमग्राफ्रा खाथियाव फैथारबाय नालाय तखननाखि बियो दे होमबालाय आं खारनोसै होननानै एखेबारे बियो हिनजाव गोदानखौ नागारनानै खारबाय आरोखि हाबा जादां नागारनानै खारबाय आरोखि जेब्ला खारो होमब्ला एखेबारे हमग्राफ्राबो ओरैबायदि होसोबाय एखेबारे लावथि थावथि लानानै गिलु बालु होसोबाय बेखौ हमनो होसोयै बेबो नाहरलां खारलां हमग्राफ्राबो गिलु बालु होसोबाय दा ओमफ्राय मा जायासै बियो एखेबारे साम्फा दै मोनबाय साम्फा दैखौ एखेबारे बारसोमथारबाय बियो बारसोमथारनानै दैखौ बारबाय दाना हमग्राफ्राथ' बारनो हाला दाना हमग्राफ्रा मा खालामलायखो माने दैखौ बारनो हाला आरोखि बेहाथ' बारबाय बियो दाना एखेबारे हमग्राफ्राथ' दैयाव हाबनो हाला बारसोमनो हाला थौ हौरै गिदिंनानै हमहैदिनि जाबाय आरोखि हमग्राफ्रा हौरै गिदिंनानै हमहैथारगोन बेखौ ओरै होननानै दानाथ' बियो मा खालामबाय सामपुर दैखौ बारनानै एखेबारे बे दै बारग्रोमोना बेसर फोनाय बेसर बिबार बिराद बेसर बिबार बारफुनाय आरोखि दाना बेसर बिबार बारफुनाय नालाय गामसा थामसा थालांबाय दैयावनो एखेबारे बेसर बारिजों खारनाया बेसर बिबारा सिथाबजोब्बाय मोदोमाव गासिबो साफा सिथाबजोब्बाय मोखां गन्थं गासिबो बेसराबो जि मानसिजों समान जादों ओरैबायदि सल' आरोखि दाना बेसर बिबाराथ' मोदोम गंसे सिथाबजोब्बाय बे बेसरजों खारगासिनो दं बेसर बिबाराथ' एकदम मोखां गन्थं सिथाबजोब्बाय तखननाखि हमग्राफ्रा मा जाहैबाय हौरै गिदिंनानै बेंसहैनोसै बेखौ हमनोसै तखननाखि बेयो बेसर बारिजों खारनानै बेसर बिबाराथ' सिथाबजोब्बाय नालाय तखननाखि एखेबारे बेखौ बेसर बायदि नुहुरनानै हमग्राफ्रा आन्दायबाय माने बेसर बादि नुहुरबाय नालाय मानसि बादि नुहुराखिसै बेसर बिबारा बागथाबजोब्बाय नालाय तखननाखि मा खालामासै हमग्राफ्रा आन्दायबाय आरोखि मोनाखिसै तखननाखि हमग्राफ्रा गैलालै बे बबेजोंबा खारबाय होननानै हमग्राफ्रा थांफिनबाय आरोखि तखननाखिसो बियो रैखा मोनबाय आरोखि माने रैखा मोननानै मा खालामबाय एखेबारे जेला बे हमग्राफ्रा थाङो होमब्ला बियो न'आव फैफिनबाय माने गामसा थामसा दैयावनो थालांखादों नालाय बेसर बिबारा बाफबबोजोब्बाय तखननाखिसो बियो लासै न'आव फैनानै बयजोंबो मिनिजाबाय आरोखि बे बेसर बिबारा सिथाबनानै फैजोब्बाय नालाय गावनि हिनजावाबो सिनायलायबावाखिसैमोन आरोखि
बेबायदि सल' जादों आरोखि गोदो माने बर'नि दावहा जाजेननाय समाव बेसारा हाबा जागदानावनो बेबायदि सल' बाथा जादों आरोखि बियो दा एखेबारे गोसोखांबाय थायो हिन्जावाबो गोसोखांबाय थायो बयजोंबो बुंजायो आरोखि बेबायदि आन्दलन समाव बिदिनो बियो बेसर बिबार सिथाबनानै बेबायदिनो सल' बाथा जानांदों आरोखि बियो एकदम मिनिथाव बेफोर जारिमिन जाना थाबाय आरो आन्दलन समाव मा खस्थ' मोन्दोंमोन बे खस्थ'खौ बियो दा माने गोसोखां रायलायो आरोखि बियो लोंनाय जानायफ्रावबो रायलायो मानसिफोरजोंबो रायलायो आरोखि बियो माने बावनाय नंला आरोखि हिन्जावाबो बावला गावबो बावला आरोखि बेनो आरोखि गोदो माने दावहानि समाव आन्दलन जाजेननायाव बे खस्थ' मोननाय सल'बाथा रायजोफोर नंथारगौ जाथारदों आरोखि बे मानसिया जानायखायनो गोसोखांबाय थायो बुंबाय थायो आरोखि गोजोन्थों रायजोफोर